सावगारियाव नुनाय बे सुबुंनि मुङा सन्जिब मुसाहारि। बिश्वनाथ जिल्ला सिंनि जयसिदि मिलनपुर 1 नं फाख्रिगुरि गामिनि थागिबि सासे गथ'नि बिफा सन्जिब मुसाहारिया गोमानानै दं। दुखुथिया बिसिया फोरमायनाय बादिब्ला नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय सन्जिब मुसाहारिया गुवाहाटी नोगोरमायाव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय खामानि मावनो थांनाय सन्जिब मुसाहारिया दान मोनबा जालांनायनि उनावबो नखरनि सुबुङा जेबो खौरां मोनैयाव जिंगायाव गोग्लैनानै दं। बेनिखायनो सावगारियाव नुनाय सन्जिब मुसाहारिखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनोब्ला 69009971007 एबा 9678760819 मबाइल नम्बराव फोरमायहरनो खावलायो आरो फिसाय सन्जिबखौ जेरावखि थाया मानो नखराव फैफिननो खावलायो। खुलुमबाय रायजोफोर। बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाबाय आंनि हौवाया गुवाहाटीयाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। दिनैसिम न'आव फन गैया, मास मोनबायानो जाबाय। थैखोना थांखो जों जेबो मिथिया। जों बेखौनो सानै दिनै जानो लोंनो सुखुवालासिनो थायो। नखरावबो जेनेबा रावबो गैया। बिमा बुरि सासे दं, गथ' सासे दं। नखराव सोलिनो जोबोर उसुबिदा जाना फैदों। बेनिखायनो बे भिडिअखौ बियो नुबाय बायदोंबा कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन स्क्रिनाव, बेयाव फन खालामबानो जाबाय। आरो रायजोफोराबो सोरबा नुदोबा अननानै कन्टेक्ट खालामबानो जाबाय। नोंनोथ' मिथिखायो नखरखौ माबायदि सोलिनानै दं, बेसेबां खस्थ'आव दं मिथिखायो नोंनोथ'। नों जेरावखि थाया मानो न'आव फैफिन, जों नोंखौनो नेनानै दं। दिनै गथ'आबो बेमारि, सोलिनो उसुबिदा बिराद जादों। थाखा फैसानि बिराद प्रब्लेम फैयो। जेरावखि थाया मानो नोङो फैफिन, जों नेनानै दं दाबो। दिनै बिमा बुरियाबो गाबोन लोमजायो, दिनै लोमजायो, खुनु आसा गैया। आं हारसिं बोरै हानो। थाखा फैसानि खोथाखौथ' नोंबो मिथिखायो। ओंखायनो जेरावखि थाया मानो नों फैफिन, जों नेनानै दं।